सिगां बरबरजरा साब डिभिजननि बयखौबो साबायखर बावहोबाय जे दिनै 76थि उदांस्रि सान फालिनाया मोजाङै जाफुंबाय बयबो बाहागो लाफैबाय आरो बेनि गेजेरजों साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बरबरजरानि थागिबि मानसिफोरखौ जे शान्ति सम्प्रति आरो उन्नतिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बयखौबो आवगायनानै फैनो थाखाय रिकुवेस्ट थाबाय आरो जोबनायाव बे थांनाय सानथामनिफ्रायनो हर तिरंगा प्रग्रामाव बयबो बाहागो लानानै दिनैनि स्वाधीनता दिबसखौ जाफुंसारनाय होनायनि थाखाय आरो खेबसेबाव साबायखर। बेथ' आरो हिरक जयन्ती 75 बोसोर इन्डियानि मोस्ट इम्पर्टेन्ट दिन बियो माने हिरक जयन्ती माने 75 बोसोर जाबाय जोंनि स्वाधीनता मोननाया बेनि थाखाय जोंहा गौरब आरो बियो सारा भारतनि थाखाय गौरब आरो बे मेसेजआ सारा मुलुगाव थांथों आरो भारतबर्षआ मोजाङै सोलिनानै थाथों बेनो आंनि मेसेज। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360